रायमनायाव बेरायफैदों जोंना नै बाबु उन्दैया जोंना नै रायमना बाबु उन्दैया गेलेगासिनो जोंना बाबु उन्दैया गेलेगासिनो नै जोंना आजा माबायदि मोनदों मोजां मोनदों मोजां मोनदों दा जों लोगोफोरनि बिदिनो हाबा जालाबायना फैनानै जोङो नै ओरैबो दसे गेलेफैबाय रायमनायावहाय हाबायानो मोननैमोन रायजोफोर जाख'ना फैबाय मानिखौ खम होनाय जाबाय गाज्रि दा मोनसै मिथिबाय एसे गैयामोन आसोलफोर आंबो बारा नायाखै ओरैल' होनादों आं हासिनाखै मिथिबाय हेलौ लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनो लाग्रोबाय आरोना गिबियावनो नै जों दायो हाबायाव थांनो ओंखारबाय आरोना सानै लोगोनि आरोना सानैबो जामाय दर्शनसो सानैनिबो जामाय दर्शन हाबानो हाबा जाखांबाय अलरेडि दा बिसोरो न'आव फैदों आरोना न'आव फैबाय बिजामादैफ्रा बेबायदि आरोना जानो नायदों नोंथांमोना मोजां मोनोबा जोबजासिम नायदों नामा बेजों लोगोसे नोंथांमोना लाइक शेयार साबसक्राइब खालामना होनो दावसै आरोना स' फाइनालि दायो नै जोङो थांगासिनो दङ आरोना सराइबिल फारसे माने दायो नै सराइबिल मोनसिगोन सराइबिल मोनासै दायो सराइबिल बेजोंनो आरोना बे सराइबिलजों थांनांगौ सराइबिलजों थांनानैहाय बाजार मथाबिल मोनहैयो मथाबिलनि उनाव ओरै बेल' नङा जोङो आरो लोगोफोर दंबावो जों दायो साब्रै आरोना आरो बे सानै दंबावो सराइबिल बारनानैहाय दंबावो आरोना सान्थना होनो सान्थना बेवहाय लोगो बिथाङाबो ओंखाम मावनो मानो मिथिया बिथांमोननि न'आव दसे हाबैनोसै रेडि जादोंना जायाखै दायो नै सराइबिल मोनबाय आरोना जोंनि सराइबिल बाजारा बेनो नोंथांमोना नायनो हागोन नैबेजोंहाय थांबा बाजार मोनबाय नै बेबो बाजारखा गासैबो बे बाजाराव बेफोरो बाजार गोजा बेनो जाहैबाय गसाइगाव बास स्टेन्ड आरोना ओरै सिदा गसाइगाव थाङो ओरै थाङो नै राइटजों लामाया ओरै राइट थांग्रा लामाजोंहाय राइटजोंहाय जेनेबा कुसुगाव थाङो आरोना ओरै मथाबिल सान्द' सान्द' फैदरा थांसै फैदो आसोल मा थांनो नागिरदों जों दा जोङो लोगोफोरनि मा होनो आथिमंगल जाहैनो थांनो नागिरदों हाबा जाहैनो थांनो नागिरदों फाइनालि नै ओंखारबाय ओरैहाय दङ आरोना माखासे टट'जों फैदोंमोन नै बैयाव सानै दङ बै लामायाव नै जोङो नै मानसि दं आरोना थांसिगोन जोङो सान्थना मोननि न' बियो नायना लाखाद' बाजै नै बाजै नामखौ बुंथ'ला आङो मोजां नायना लाखानै जोंना देन्जारखा न'आ गैया ओरैनो स्कुटियालाय माथो नोंना स्कुटिया बेनो थ'दो होमब्लालाय विलसन चल' टट' ड्राइभार फाइनाल थांसै जों दायो सान्थना मोनावमोन दा थांफिनसिगोन आरोना दायो जों थांनो ओंखारबाय नै ओमफ्राय दा थांनानैहाय लामा माने न'आव सानै दङ आरोना सान्थना मोननि दा जोङो बिसोरखौ नेदों आरोना जों दायो थांसिगोन सयजन थाङो आरोना सानै हाबायाथ' मोननै दं सानैबो लोगो आरोना सानैबो माने जामाय दर्शन आरोना सिख्लाफ्रा सानैबो जोंनि क्लासनिमोन आरोना दा सानैबो हाबा जाबाय जामाय दर्शनाबो सानैनाबो एखे सेम दिनावनो बेखायनो जों सानैनावबो थांनो सानबाय आरोना जों दायो थांसिगोन हाग्रा नै हाग्राजों बुंफबनायसो नै गामियानो बिसोरना गामिया बेयावनो नै फुरा हाग्रा गोजा नै आरो दै दंबावोसो दै बाना जाबा सेस ओरै बेसे गिदिर दंफां दं ओरैहाय नै हाग्रा मेन हाग्राखा दायो जोङो हाबा जाखांनानै फैनानै नै कलेजाव दसे बेरायफैबाय जालांनो हाबाय आरोना
हाबा जाखांनानै खेला गेलेहैबाय जोङो कटेजावहा माबायदि मोनदों गेलेनो मोननानै बरिया बरिया खर' गिदिंनो नागिरो खर' गिदिंनो नागिरो आरो एसे देखायना होनि आंनो मोजां दा हिवसाया फट' नोंना साबसिन नुयोलै खेबना हो